दिनै जोङो खोला कामरुप जिल्ला दुलाराय फरायसा आफाद आरो कामरुप जिल्ला राभा फरायसा आफादा ज' जानानै आसाम सरकारनि हेंथायै प्रेस रिलिज मोनसे दिनै होनाय जादों। प्रेस रिलिज होनाया गाहायै दिनै राभा हासं काउन्सिलनि 779 गामिनिफ्राय माखासे राभा हासंनि गामिनिफोरखौ सरकारा GMDA नि मुङाव दानखावनानै लांनो नागिरदों। बे लांनायखौ जों बादा होदों। फरायसा आफाद लोगोसे ट्राइबेल संघ दङ। गाहायै रानि ओनसोलनि आजारा आरो पलाकबारि सार्केलाव गोलैनाय गासै रेभिनिउ गामिफोरखौ दाननानै GMDA नि मुङाव आसाम सरकारा लांनो नागिरदों। बेखौ जों होबथानायनि मोनसे दिनै प्रेस रिलिज होबाय आरो जों मिजिंथियो जाहाथे आसाम सरकारा राभा हासंनिफ्राय मोनसेबो गामि ट्राइबेल गामिखौ दानख'वा आरो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि जा जोंनि मावनानै जानाय हा थानाय रायजो रेभिनिउ गामि बेफोरखौ जाहाथे मोनसेबो गामिखौ दानख'वा जोङो गिबि मन्थ्रि बिथांनिसिम खावलायदों आरो जोंनि जा ट्राइबेल्स MLA फोर दङ बिथांमोनखौबो जों खावलायदों जाहाथे बिनि सायाव बयबो MLAs फोरा गोसो होयो बेखौनो खावलायनाय जादों दिनै।